tais-toi, Andema. Ayo. Tahu ah. Tahu. खुलुमबाय रायजोफोर दिनै नोंथांमोननि सेराव आरोबाव गोदान मोनसे भिडिअ लाना फैलायबाय आरो जायफोर चेनेलाव गोदान बिसोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय रायजोफोर ओमफ्राय भिडिअआव लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय अननानै रायजोफोर दिनैनि भिडिअआ माने जोंनावहाय माखासे फिथाइफोर दं नालाय माने सिजननि फिथाइफोर आरोना ओमफ्राय बे फिथाइफोराहाय जोबलांगुलायनोसै माने ओरैबायदि जानो लुबैनानै दं आङो जानोखौनो माने टाइमखौनो मोनाखै आरोना ओंखायनो दिनै माने एकदम जाथारसै आङो माने सानसे बेखौथ' जानो टाइम मोनबाय थाखाया आङो ओमफ्रायहाय दिनै मोनसे जालायबाय गाबोन मोनसे जालायबाय बिदिथ' जानो टाइम मोनबाय थाखाया नालाय ओंखायनो आङो दिनैनो गासिखौबो माने एसे जाजोबसै होननानै रायजोफोर नोंथांमोननि सेराव फैनाय जाबाय आरोना ओंखायनो आङो माने जा दङ जोंनावहाय माने दुन्दियानि सिजोनाबोथ' जोबनोसै ना रायजोफोर ओमफ्राय दुन्दियाबोथ' जोबलांसिगोन ओमफ्राय दुन्दिया बाथोनखौ जा जानो लुबैनानै दङ दुन्दिया ओमफ्रायहाय मा होनो दुन्दिया बानलु ओमफ्राय सामब्राम गुफुर बेबायदि बाथोन देनानै माने जानो लुबैनानै दं आरोना जानो आलौ फुलायनाय ओमफ्राय दा बेबायदि जानो लुगैनानै दं आङो ओंखायनो दिनैहाय जा फिथाइ दङ माने दुन्दिया बानलुजों जाजानाय आरोना जोंनि न'आवहाय बेखौनो आङो दिनै माने जानोसै होननानैहाय नोंथांमोनजों आरो बेखौनो शेयार खालामसै होननानैहाय आङो दिनै फैदों आरोना ओमफ्राय दा होनबा आङो मा फिथाइ दङ बेखौ खानानै लानोसै ओमफ्राय आङो खानानै लाग्रोबाय थानोसै ओमफ्राय दा जानोसै आरोना रायजोफोर दा नोंथांमोनाबो होनबा भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै थौदो होनबा आं खानानै लाग्रोसै बुद्रुजोब्बाय फिथाइयानो मोनलाजोब्बाय बांद्राय मोनफ्लेखौबो जानो बायो ओमफ्राय एसे राखां बैग्रिया ओरैनो गोलैनानै थाजोब्बाय नै सेस रावबो जानायबोथ' जाखाया फोराननोबो खननोनो टाइम मोना ओरैनो थाजोब्बायसो माखासे खननानै दोननांसिगोनहाय दाख्लै खेबसे खनदोंमोन आङो गैया एसेल'ना उनावहाय गोलोम बोथोर जाबा आराम जानो बेखौ बेयावनो मोजां जोबखा जायगाया मोजांखा ओंखायनो आङो सानबाय थाला नै एसे आखाइजों संनायखौ न'नि बैग्रिखौनो दासिमबो जानो लुबैबाबो मोना मानसिफ्रा बायनानै जागुलायो बेसाराफोर ओमफ्राय नै न'आव थानायफ्रा माबायदि आलाय सिलाय जायो हनै खोलैजोब्बाय मामा हट आंनो हट औ थेंक इउ आयै थेंक इउ बैग्रिखौ नाय फोराननोबो आङो गोमोनखौबो खनबाय ओमफ्राय बे गोथां एसे गोथांखौ बेखौ बाथोन देनोसै आं होमबा खालामबाय थानोसै आं नै गासिबो रेडि जाजोब्बाय जानांगौआ जानोसै दा होमबा बागान बारियावसो जानो फैबाय आङो दिनै रायजोफोर नै आं गासिबो रेडि खालामनानै लाबोजोबखाबाय नै बेयावहाय माबा न'आवनिनो फिथाइफ्रा नै खामब्रेंगा दङ ओमफ्रायहाय बैग्रि बिलाथि बैग्रि ओमफ्राय बाथोन एसे देनानै लाबोदों आङो माने देदोंमोन ओमफ्राय माखासे जाबाय आरोना बिसोरो ओमफ्रायहाय नै खमला दङ ओमफ्राय माने बे सिजननि फ्रुट्सफ्रा जोबगुलायनोसै ना रायजोफोर ओंखायनो जि जानो लुगैनानै दंखायोमोन आङो सिगांनिफ्रायनो जा माने टाइमखौनो माला खालामनो मोनाखै आरोना रायजोफोर होनबा नै दा नायलांबाय थादों जानो हाजोबगोन ना हाजोबा आङो नैबेजों स्टार्ट खालामसै नै दुन्दिया ओमफ्राय बानलु सावनानै ओमफ्राय मा होनो सामब्राम गुफुर सावनानैहाय देबाय आङो जानोसै आं गोदै बागान बारियाव फैनानै जाफैगुलायबाय आङो मोजां इन्ट्रेस्ट मोननायनि बिफां सायानो जानोसै आं बेखौबो
बानलु अरसनसो होबावबाय आङो बानलु अरसना बानलु लायफिनसैसो आं गवा आं बेखौ बारा जानो हाया जाथैयो आंना बांद्राय बांद्राय आलु हा गोसा जानो लुबैयो आं अरस' फैनोसै आं लायबावनोसै बांद्राय आलौनाय मोनैनि लायफिनगुलायबाय आङो बेखौ अरस'नो होननानैहाय दासो नांदों रायजोफोर जायै जायै खिथानो बावदोंसो ओमफ्राय गासिबोथ' न'नि जाहैबाय खमलायाथ' न'नि नङाना बायनायसो बेखौबो आङो सिजेनजोबसैखाय जाबाय आरोना ज'नो
này mình ăn cái nè, này ra các bạn. Lại xin bộ bé nữa. Ăn bì grip sana ha bằng tay. Bigyan ko kita. Okay. Vậy.
दा मिथिबाय बेबायदि गोथाव सिजननि फिथाइ जानो लुगैनाया दिनैसो स्रां जाबाय आरोना रायजोफोर बिराद जेरैबायदि जानो लुगैदोंमोन आङो गोसा एकदमबारे दुन्दिया मोदोमलायनाय बेबायदिनो जाबाय आङो गोसो बायदि आरोना ओमफ्रायहाय खिन्थु मोनसेनि टेस्टआ आलादा जायो नालाय खिन्थु आं ज'सो जाजोबनाय जाबायना थेवबो बेजोंनो गोजोननाय लाबाय आरोना रायजोफोर होमबा जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ रायजोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोनलाय बाय बाय थेंक इउ फर वाचिं